नारना यो आं नारनो बावसो फिफाखौ आं नारनो बावसो खामानि मावलायबाय आरोना ओरैनो थाखाया नालाय बाला दा थिखोनो नागिरदों ममेन्टाव नांगौनो थेलाजों रोगानोसै आरो ओमफ्राय केमेरामेन जासिगोन जोंना आइफन सिस्टेमा दे आइफन ला Situ sasis nadar ada. Video bila. Amal khorak mana? Hah? Amal khorak. Mana? Ani lah. Ya video khorak kan? Video ku sapan tu. Angin. Pala khorak. Maya. Tapi deh, hampuk gosu. Ya. Sanejoं थाखायोलै इसोरो लहा गोजाखासै सानैया लहाखासै सानैया जायालां आं हाखौनो रोगायो फिफाजों जाबायलै बन्द बानायसां फिफाखौ नारनो थिनबावसो आंसो नारो बन्द बानायसां लाफिननाय जासिगोन आरोना हेलौ लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो बयबो मोजाङैनो दं एसे नुनायाव आंबो मोजाङैनो दङ बैसागुआथ' सफैगासिनो दं लोगोफोर बैसागुनि मा बायखो खोन्थाहरदो कमेन्टआव ओमफ्राय दायो जोङो बाला रोगादों आरोना लोगो मोनानाव हाजिरा नङा दै मामासो माने रावबो गैया नालाय बिसा एसानि बाबाबो गैया बेलेगावसो थायो नालाय ओमफ्राय राव मावग्रा गैया नालाय जों मावनानै एसे हेल्प खालामना होफैदों आरोना ममिथामनानाव न' लुगासिनो दं आरोना ओमफ्राय बाला नांगौ जादों नालाय बिसोरनि आइजों बिजों थिखोना दोनखाबाय ओमफ्राय जों जायखिया रोगानांगौल' आरोना थेलाजों रोगानांगौ दायो जों लांबाय थानोसै आरोना लोगोफोर जायाखैलै होबाव ना जाबाय दाजों थिबथाम जासिगोन थेलाथाम जासिगोन आरोना थेलाथाम रोगानाया ओमफ्राय बे नारदोंमोन दहाय आं फार्स्ट टाइमाव नारदोंमोन ओमफ्राय दा बे हाथ'लानो आं नारलायनोसै आरो एबार खेमसेल' लांसै होनबानो जासिगोन ओमफ्राय आंना खामानिबो दङ एसे बे बेलेगाव थांनांगौ लाहिनाव बैसागुनि दख'ना आरि लायनोसै बैसागुनि गोसोम जानानै गिदों बास्रालाय दाखालिनिफ्रायनो बाला रोगासिनो दं नालाय बैसागुआवथ' बयबो देलायनांगौ नालाय ना मा होनो गोसोम जाजोब्बायनो मेगनल' नुयो जेनथेन एसे देहाफोरखौ एसे फ्रेस खालामबासो मोजां मोनो ना खामानि मावबासो गोलोम होबासो मोजां मोनो नै दायो ओरैनो दंबाय थायोमोन आं फुङाव ओमफ्राय बोरैबा मोनथारदोंमोन देहाखौ ओमफ्राय दा खामानि मावनानै एसे मोजां मोनदों र' मा होनो लांनानै लाग्रोनि आरोना ओमफ्राय सासेया बाखायो नै जिरायखाबायबो सासेया ओइ आलसिया मादा गोलोमफ्रुजोबलायबाय फैलाय फोर रोगाखांबाय आरोना जों थांसै ओमफ्राय मादैमोनहा बैहाय थिखोगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौ रोगाबावसै आरोना दा गैला जोङो थेला गंब्रै रोगाबाय ओमफ्राय भिडिअ लानो टाइम मोनासै नालाय ओमफ्राय फैना थांसै दा आङो खामानि मोनसे दंबावो लाङिनाव आरो लाङिनिफ्राय फैनानै आङो मोसानाय सिखायनांगौनो बैसागुनि आब'आ लिंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं लाङिनाव थांथ'नायखौ भिडिअ लाला आरोना ओमफ्राय दा फैनानै भिडिअ लानोसै माने टाइम गैया नालाय हाखु दाखुसो बिदिनो ओमफ्राय दा थांबाय थानोसै न'आव दायो लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा दुगैनोसै ओंखाम जानोसै बिमाजों हाथायाव थांफानो नागिरदों ओमफ्राय आइया मा लायो मिथिला ओमफ्राय आं दायोथ' देखायनो हाखाला नालाय सासेया थांला खोमा खामानि मावनायनि फैसा आरोना आङो आइयाबो होआखै बाबायाबो होआखै आंनो खामायदों आंनो लादों आंनि अमानि फैसा आरोना बियो आं अमा फिसियो लोगोफोर ओमफ्राय माने गाव खस्थ' खालामबासो मोनखायो नालाय आंनो रावबो होआखै बेखौ आंनो खामायदों आंनो लादों आरोना आंनो खस्थ' खालामदों आंनो लादों माने आं फार्स्ट टाइम आदि लादोंमोन दे अमा लानो
आं अमा लानाया गासै माथाम जाबाय आरोना माथाम सुबाय आङो फार्स्टआव आब'निफ्राय आदि लाबाय आदि लानानै आइजों आंजों बायबाय मानै बायखाबाय खेबसेनो ओमफ्राय आं आइनो खावसे होबाय आइजों आंजों बायबाय आरोना ओमफ्राय खावसेखौ आङो निजा बायनानै लाबाय आरो दायो बैसागुनि दख'ना मोनसेनि लोगोफोर बैसागुनि मा लानो गोसो लानो हासिगोन आरोना अबेथ' लाजोबनोथ' हाखाया फुरा जाखिनि दं बेखौ मोनसिगोन आरो गासै 18,000 मोनदोंमोन 18,000 आरोना ओमफ्राय आं आइनो खावसे होबाय आंनि फैसा गारना ओमफ्राय दा बे आङो 7,000 लाबाय आरो रावबो हराखै रावबो माने फोथायनाय नङा आरोना आं ओरैनो थाया माने बायो माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगौ ओरैनो थास्लायस्लाय होनबाथाय मोनो आरोना गाव लुबैनायखौ दा मोनसिगोन अबेथ' लुबैनायाथ' जाफुंजोबखाया होमबाबो जाखिनि दं बेखौ मोनो आरोना लोगोफोर माने ओरैनो थानाङा बयबो खामाय ना मा होनो खस्थ'थ' मोनखायोना होमबाबो ओरैनो थास्लायस्लाय लानांगौ आरो मा खालामनानै थानो लोगोफोर आं दायो न'आव मोनफैनाय आंनिफ्राय ओमफ्राय मा लाबोदों खोन्थानोसै बैसागुनि नैबे दख'ना गोमो आरोना माने बेखौ आं आनैनो हरगोन आरो आंनि फैसाजों बायनाय बेखौ अमा फाननानै बेखौ आं आनैनो हरगोन बियो 500 लादों आरोना दख'ना माथा बियो ओमफ्राय नै बियो माने आइनो बिदाया हरदोंमोन आरोना मैयाहाय दख'ना बायनो आइनि बिदाया ओमफ्राय बियो आइया बायगोन आरोना बेखौ गांसेल' बियो आइ बायनाय बेफोर जाया ओमफ्राय आंथ' दख'ना माथासो बांसिन मोजां मोनो ना दख'ना माथासो लाबोदों आरोना ओमफ्राय बिबो आं बायनाय बिदि दोनो नैबे आं बायनाय बेखौथ' आं आनैनो हरखागोन ना ओमफ्राय नै बिबो बेयो दा 300 लादों आरोना रेदावसो होदोंना दा बिबो बेखौ आं बायजोबदों आरोना आंनि खामायनाय फैसाजों लोगोफोर ओमफ्राय र' जेबो गैला नायो आरो दख'ना गुफुर गांसे लादों नैबेखौ बाथौ मिथिङाव गाननो आरोना लोगोफोर जोंना बाथौ मिथिं जागोन ना नैबेखौ बेलाय आर'नाइखौबो ओमफ्राय नैबेखौ आङो आइनो बायना होदों आरो नैबे ब्लाउसखौ बेखौ आंनिखौ आइनो बायना होदों बे 150 लादोंमोन नायो 150 लादों बेबो 150 देखायनोसै मोजां मोनो आरो गांसे फसायदोंमोन आङो बेखौ लायासै नैबेखौबो बायना होदों आरो आं आइनो नैबेखौ मोजां नुदां मालाय बेखौ फसायना लादों दे दा गांबेसे लानाय जाखो बेखौ मालाय बिदाया हरदों आइनो बियो 800 लादों बे 800 मोजां दख'नाखौ बे 800 लादों आइया गांसेल' लाबाय आरोना मालाय 25 हरदोंमोन आइनो बिदाया बैसागुनि गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा लानाय जाबाय लोगोफोर गांबा ओमफ्राय आङो बैसागुनि आनैनो बेखौ गिफैसिगोन आरो ओमफ्राय दायो मोसानो सिखायनो थांनांगौनो 10 थानानै थांसै र' न'आव दासो मोनफैदों एसे रेस्ट लानोसै गाइस दा जों मोनफैलायबाय नै मोसानो सिखायनो फैलायबाय मानसिफ्रा अबे साफोरावखा फिलावा ना लोगोफोरनो बे जों गामि फेल बिदा मेनसर दं ओमफ्राय आब' सनाल दं आब'लायमोन दं बे ओमफ्राय बिसोर गान रिमिक्स बानायगासिनो दं आरोना ओमफ्राय दिदलानोथ' टाइम गैखाया लोगोफोर जों मोसानाय सिखायनायदों गासिबो मोसाग्रा बारा गैया मानसिफ्रा समजोंल' बैसागु माला जागोनलाय माने प्रग्रामा 18 जों 19आव मोसागोन 20आव मोसागोन सेकेन्डआवसो मोसाहैगोन होनना लोगोफोर मोसाना लागोन र' मोसानो होनबा मोसाना ना